Hey guys, good evening all of you. So guys, Mia Funi Satel ni channel on जोंनि GBR production channel मोनसे गोदान भिडिअ आपलोड जादोंमोन हाजो हिमालयनि नामै स' नोंथांमोना गासिबो नुबाय जां आसा खालामबाय गासिबो नुबाय होनना स' गाइस बे भिडिअआ लिक जाबाय माने गासै बे भिडिअखौ डाउनलड खालामना रि-आपल'ड खालामगासिनो माने फेसबुकआवबो आपल'ड खालामदों फेसबुक पेजआव ओमफ्राय इउटुबावबो आपल'ड खालामदों स' बेखौनो बुंनो थाखाय आं दिनैनि भिडिअखौ बानायनाय जादों स' गाइस बिदि दा खालामसै मानोना भिडिअ मोनसे बानायनायाव जोबोर खस्थ' जायो माने स' जों जोबोर खस्थ' खालामनानै रां खरसा खस्थ' खालामनानै गारनानै जों मोनसे भिडिअ बानायबाय स' बेखौनो नोंथांमोना एसेबां इजियै डाउनलड खालामनानै फिन फेसआव एगारना रां खामायदों शेयार खालामदों आरोथ' फ्रायानो इउटुबाव एगारबोदों स' आं बेखौनो फोरमायो स' प्लिज जाय भिडिअखौ दा नायगासिनो स' नुदोंब्ला जाय एगारदों नुदोंब्ला भिडिअखौ दानबानो जाबाय स' दिनै वार्निं होबाय स' गाबोननिफ्राय जि भिडिअ नुयो आरोना इउटुब चेनेलानो जा फेसबुक पेजआनो जा स' कपिराइट मारिनाय जागोन स' बुंखाबाय दे कपिराइट मारिगोन बे 100% सियरखा कपिराइट मारिगोन आङो स' जोबोर थारमाने मा बुंनो जोंनि भिउआबो बहुत खम जाखादों मानोना अलरेडि भाइरेल जाखाबाय थारमाने 500 700 हाजार शेयारानो हाजार जादों आरो भिउआथ' बिदिनो 50K आप जालांबाय स' आंनियाथ' एसेबां जायाखै आंनिया दासो 10-12K जादों भिउआ स' बेखौनो बुंनो सानो दानबानो जाबाय स' मोजाङै खावलायबाय दान होनना ओमफ्राय एसे बुजिदो नङा होमबा बर' एसेबां बुजिलाय मा जानो नङा होमबा एसे बुजिदो जोङो जोबोद खस्थ' खालामनानै भिडिअ बानायदों आरो जोङो इन्डिपेन्डेन्स डेनि थाखाय मोनसे कभार डान्स बानायदों बेबो मोनसे अफिसियेल भिडिअ नङा बेखौ जों अफिसियेल भिडिअ जोंनि भिडिअ होनना बुङाखै बे मोनसे कभार डान्स स' जोङो इन्डिपेन्डेन्स डेखौ जोङो सिबिनानै बेखौ बरायनानैसो जों बरायनानैसो जों दिनैनि स' बे भिडिअखौ बानायनाय जादोंमोन आरोना स' बेखौनो नोंथांमोना मा सानो गासैबो डाउनलड खालामबाय आपल'ड खालामना होबाय शेयार खालामदों शेयार खालामबा खालाम इउटुब जोंनि लिंकनिफ्राय GBR प्रडाक्सन लिंकनिफ्राय शेयार थायोना बे शेयाराव थुना बे लिंकजों लोगोसे गासैबो शेयार खालामना स' बेयावबा जोंहा जेबो बुंनांगौ गैया स' बिदि एसां खालामनो लुगैदोंबा जेनेबा एसां बे संदो जेनेबा मानसिफोरखौ एसां हेपि इन्डिपेन्डेन्स डेनि एसां बरायनाय बाहरनो लुगैदोंबा स' बिदिनो शेयार खालामबानो जाबाय स' बिनो एसां भिडिअखौ डाइरेक्ट आरो जोंनि फुरा जों डिसक्रिपसनाव लिरनायफोरखौथ' सब दानजोबदो एक्सट्रा भिडिअखौ आन्था गथा सेलेक्ट खालामना फुरा गथा सेलेक्ट खालामना फुरा आपल'ड खालामना होदों आरोना थ' भिडिअआ जोबोद हामा नाङो आरोना स' जोबोद हामा होनदों भिउआबो जोंनियाथ' डाउन जाखाबाय मैयानो खानसेयावनो 9 घन्टायावनो 10K मोनदोंमोन स' दिनै 1 डे बारलांबाय दासो 12K स' बेयावनो मिथिगौ बहुत भिउआ डाउन जादों होनना स' आरो बेलेगनि जाय खस्थ' खालामाखै जाय सायावनो जादों बिसोरसो बहुत लाख गाहाम भिउ मोनहैसिगोन आरोना आरो शेयार बहुत जादों स' बेखौनो बुंबाय आरोना स' जोबोद हामांदो स' ओमफ्राय दानदो मानसिफ्रालाय जों कमेन्टआव बुंहरदो कपिराइट मारिनि जागोन माबा मारिनि जागोन दान होनना स' मानसिफ्रा दानदो आरो जाय दानाखै बिसोरखौबो दा बुंबाय जाय दा नायगासिनो आरोना स' जाय दा नायगासिनो स' एसे बुजिदो नङा होमबा एसे बर'नि गेजेरावनो इदि खालामलायबाय मा जानो नङा होमबा स' बेनो गाइस स' हेपि इन्डिपेन्डेन्स डे फ्रम माइ हार्ट core of my heart स' GBR प्रडाक्सन चेनेलनिफ्राय नोंथांमोन बयनिसिबो भिउवार्स गासैबो बर' हारि गासैबो जोंनि भारत हादरनि नोगोरारिनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय इन्डिपेन्डेन्स डेनि भारत उदांस्रि साननि गोजोन हामलायनाय बावहरबाय स' आसा खालामो बयबो मोजाङैनो दोङो होनना स' गाइस बेखौनो बानायनो थाखाय आं दिनै भिडिअ बानायनो फैदों जोंहानि बारियाव स' गाइस बिसोरनि बुजिलायदो नङा होमबा स' कपिराइट मारिगोन आं बुंखाबाय कपिराइट मारिगोन स' दाबो एसे आरो खेबसे एगारबावदो स' मा होनोमोन नामखौ गोसो फैनाया मामोनलै देब'ज्योति ना मामोन माबा मोनसे बसुमतारी ना स' बिथाङाबो आपल'ड खालामदों गावनि इउटुब चेनेलावनो बेनिफ्राय वाट्सआपआवथ' फेसबुक पेजआवथ' भाइरेल जाखाबाय मैया हरनिफ्रायनो भाइरेल जागासिनो बहुद शेयार जादों स' बेसेबां हायो जों SMS खालामना बुंहरदों दान होनना दानदों 80% दानदों 20% दानाखै स' जाय दानाखै बिथांमोनखौ खावलायबाय दान होनना स' बेनोसै स' गाइस बेनो आसा खालामो गासैबो सापर्ट होगोन ना आरो जाय आंनि साबसक्राइबारफोर स' नोंथांमोनाबो हायोबा एसे बुंहरदो बिथांमोनखौ स' जाय नुयो आंनि चेनेलनि बेलेग चेनेलाव जोंनि भिडिअखौ स' एसे बुंहरदो जाय आंनि साबसक्राइबारफोर जाय आंखौ सिनायो एसे हेल्प होदो आरोना स' आसा खालामबाय हेल्प होगोन ना स' बेनोसै स' गाइस लाभ हादो जों बिदिनो आरो गाबोन सपनाया जों मोनसे शुटिं खालामगासिनो स' बिनि बिहाइन्ड दा सिन भिडिअ फैनो हानाय नङा फैगोन आरो थ' अफिसियेलावथ' फैगोन जोंनिया सर्ट मुभि जागोन बियो जास्ट कमेडि आंनो खालामो भिडिअखौ स' बिनो आरो इयुनावबो फैगासिनो आसोल भिडिअ फैगासिनो स' गाइस बेखिनियानोसै बुंबाय स' हामोना आं डाइरेक्ट बुंखाबाय कपिराइट मारिगोन होनना मानोना हामोना आरोना स' गोबां थारमाने
खरस जायोना फैसा खरस रां खरस बिदिनो बहुत दा खरस जादों ग्रुप डान्स बहुत जानांगौ लोंहोनांगौ स' बे मोनसे कभार डान्स दै बेखौ सिरियास लाना बे मोनसे कभार डान्स अनलि आं लिरना होखादों कभार डान्स होना जास्ट डान्सआव मोसाना होदो मोसाना देखायदो बरायदो जेनेबा मोसाना बरायदो आरो ना मा होनो इन्डिपेन्डेन्स डेखौ भारत उदांस्रि सानखौ बरायदों बेल'सो जास्ट बेखौनो आरो डाउनलड खालामना आरो शेयार खालामबालाय खोंगो जाखागोन न' मानसिफोरा आंथ' खोंगो जादों बहुत खोंगो जादों ओमफ्राय आं बहुत कन्ट्रल थादों आरोना बे मोनसे कभार डान्स जिहेतु स' होमबाबो बुंबाय दा गासैबो आसा खालामो गासैबो बुजिदों होनना स' गाइस बेखिनियावनो बाय बाय गोजोन्थों बयनिसिमबो बाय बाय